दे हाय होनदे हाय दे खुलुमबाय होन आरो खुलुमबाय दे हाय खुलुमबाय वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि 𝐃𝐎𝐒 यूट्यूब चैनलाव बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामग्लायनाय नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय आरो दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ खेबसेबाव फिन बरायफिननाय थाबाय स' दिनै आं नोंथांमोननो मोनसे ब्लग बायदियानो जागोन भिडिअआ स' दिनै आं दायो न'नि बागानाव दंफैयो आरो दिनै मा डे बयबो मिथिखायो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे स' बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे नि जों दिनै फंबाय आरो मायुजों जों साथाम दिनै दंफां गायनो नागिरदों दंफांखौ अलरेडि गायनो थाखायनो आं दंफांखौ बायनानै दोनखादोंमोन स' दायो दंफाङा टिटासापनै टिटासापखौ गायगोन दायो जों बे न'नि बागानावनो गायनो नागिरदों स' हाय नट बाबु हाय स' दायो जों गायनो नागिरदों स' बयबो जाहाथे फांसे खरि गासिबो गायबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला जों आबहावाखौ जों मोजाङै लाखिनांगोन नङा होमबा दंफां गायोब्लासो जों बारहावाखौ जों मोजां मोनगोन ओंखायनो जाहाथे बयबो फांसे खरि गायबाबो जागोन जों दायो फांसे माने जों फांथामखौनो गायगोन आं मोनसे ओमफ्राय फंबाय मोनसे मायु मोनसे फांसे फांथाम गायगोन जों दायो स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मोनसे हर स' दायो गायनो नागिरदों आं बेखौ जेकेटखौ खुलिना लानोसै फांनै दंबावो फांनैखौ फंबाय मोना गायनोसै बिथिंहायनो गायनोसै मोजाङै सिदा ला सिदा गाय 𝐃𝐎𝐒 दोसो होबानो जाबाय हाखौ होबाव स' दायो फांसे दंफांखौ न'आव लांफाफिननोसै बेखौ न' सेराव साइडखि गायना होनोसै बारि न' बारि दङ बे साइडखि जों गायना होनोसै दायो फंबाय मोना थांबाय फांसेखौ न'आव लांफाफिनबाय स' दायो आं भिडिअखौबो फोजोबनो होननानै सानबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलखौ आंनि इउटुब चेनेला एसेबां डेभलप चेनेल नङा गुबुनफोर बायदि लासै लासै बिदिनो नोंथांमोननि अननाय सापर्टखौ बिदिनो मोनलांबाय थागोन होननानै आं मिजिं थियो बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम दिनैनि बे भिडिअखौ बनायनाय जाबाय जाहाथे बयबो सासेयाव
फांसे करि गायबाबो जागोन बयबो जाहाथे जोंनि आबहावाखौ जों साखोन सिखोन लाखिनांगोन बारहावाखौ जों मोजां लाखिनांगोन स' ओंखायनो जाहाथे बयबो फांसे करि दंफां गायबानो जाबाय बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामबाय बाय।